गिबियावनो बर'नि गासै रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम गोसो गोरबोनि अननाय आरो गोजोन हामलायनाय जासिबाय। दिनै बर'नि थामथि गोजोन गोरोबथानि 2 बोसोरा आबुं जानाय सम। बे आबुं जानाय समावै फुंबिलि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला बिरहोनायजों लोगोसे मुंख्लंफोरखौ मान होनाय, लोगोसे बड'फाखौ मान होनाय बे हाबाफारिजों लोगोसे मावफुंलांबाय। आरो बेजों लोगोसेनो 2 बोसोर आबुं जानायनि उनावबो दिनै जाहेथु थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बर'नि थामथि गोजोन गोरोबथाया दुलाराय बर' फरायसा आफाद, NDBBनि मोनब्रै फेक्सन, लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफादनि गेजेराव मोनसे गोजोन गोरोबथा जादोंमोन भारत सरकार आरो आसाम सरकारनि गेजेराव। दा बे समाव जाहाथे जों गोजोन गोरोबथानि गेजेरजों जाखिनि दफाफोरखौ मोनबोदों, बर' माहारिनि जौगानाय, सोलोंथाइ बिथिं, राजखान्थि बिथिं आरो हारिमु बिथिं, बेफोर गासै बिथिंफोरनि जाफोर दफाफोर, बे दफाफोरा दिनै मावफुंनाया जाफुङाखै, लेहेम जाना दं। दा बे बेलायाव जोङो दिनैनि बे गोथार साननि गेजेरजों जों खावलायगोन जाहाथे भारत सरकारा आरो आसाम सरकारा जोंनि बे दफाफोरखौ बिटिआर आरो बर' कसारि अट'न'मास काउन्सिलनि जा मोननांगौ मोन्थाय, बे मोन्थायखौ थाबैनो मावफुंना होयो, जों बेखौ खावलायगोन। आरो जोंनि बे मावनांगौ खामानियाव जोंनि बर'नि माहारियारि गासैबो माहारियारि आफादफ्रा जाहाथे खौसे जानानै जोंनि हारिनि जौगानाय बिथिंखौ जाफुंसारनो थाखाय जोङो खौसे जाना खामानि मावनांगोन। जों बेखौ लुबैगोन दुलाराय धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै। आरो जोंनि सोलोंथाइ बिथिं, जाहेथु जोंनि गोबां फरायसालिफोराव जोंनि फोरोंगिरिनि आंखाल, बे आंखालखौ सुफुंनो थाखाय टेट आनजादा जाना थांबाय। बे टेटनि जाफोर टेट क्वालिफाइ जानाय फोरोंगिरिफोर, बिथांमोनखौ थाबैनो थिसननानै जोंनि सोलोंथाइनि जा आंखाल बेखौ सुफुंनांगौ। आरो जाहाथे माखासे फोरोंगिरिफोर रिटायार आरो रिटायार जानानै दङ, बिनि भेकेन्ट पस्टफोरखौ थाबनो गभर्नमेन्टआ बरनना होनांगौ, जों बेखौ लुबैगोन। आरो जोंनि राव हारिमु थुनलाइखौ जों फोथांना लाखिनो थाखाय जोंनि मोनफ्रोमबो बर'नि माहारियारि आफादफ्रा खौसे जानानै खामानि मावनायखौ जोङो लुबैगोन। बे समाव आङो बेखौनो खावलायगोन, दिनै बर'फोरनि थामथि गोरोबथा बिटिआर 2020 मायथाइनि 27 अक्ट' दिनैनि सानाव दिनै 2 बोसोर आबुं जाबाय। बे समाव दुलाराय बर'सा आफादनि खावलायनाय बायदि जोंबो धेमाजि जिल्लायाव बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेयाव जों दिनै आसा मिजिंथिदों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिटिआर ओनसोल आरो बिटिआर बाहेरनि बर'फ्राबो मोनसे राजखान्थिखौ मोनबाय। आरो बे मोननाय लेखायैनो जों दिनै मोनसे गोजोननाय मोनदों। आरो बेयाव बिटिआर सुक्तिनि जिथु दफाफोर दङ, बे दफाफोरा माखासे सुफुंबोजाबाय आरो माखासे दंबावो। जों आसा मिजिंथिदों बे माखासे थाबोनाय जि सुक्तिफोर दङ, बे सुक्तिफोरखौ थाबैनो मावफुंगोन, बेखौ जों मिजिंथिदों। आरो बे दुलाराय बर'सा आफाद, NDBB आरो जोंहा ABP थाबाय, बे मोनथाम आफादा दिनै बेखौ सागान होदों। आरो बे लेखायैनो जोङो बे सागान होगिरि बिथांमोननिसिमबो जों खावलायगोन आरो जोङो गासै आफादखौ खावलायगोन जाहाथे जोंनि बे दफाफोरखौ थाबैनो जोङो खौसेयै आबुं खालामनो हायो, बेखौ मिजिंथिगोन। मानो होनब्ला दिनै बर'फ्रा गोबां सम दिनै जुजिबोबाय भारत सरकार आरो आसाम सरकारजों। बेबायदि दिनै जों मोनसे सुक्तिखौ मोननो हाबाय। आरो बेखौ दिनै थाब मावफुङोब्ला जोंनि बर'फोरनि माखासे समयसाफ्रा थाबैनो सुफुंजागोन। आरो बे सुफुंजाब्लासो जोंनि बर'फोरनि माखासे जौगानाय हाबाफारिखौ जों थाबै लानो हागोन। नङाब्ला दिनै जोङो जोंनि जिथु सुक्ति, बे सुक्तिया सुक्तियैनो थालांबाय थागोन। जों गोबां सुक्ति नुबाय, आसाम एकर्ड बायदिसिना आरो गोबां गोबां स्टेटफोरावबो जों नुबाय। नाथाय माखासे सुक्तिफोरा सुक्ति हिसाबैनो थादों, जाफुंजोबाखै। आरो बेखायनो जोङो बर'फोरनि जिथु सुक्ति, बे सुक्तिया जाहाथे गासिबो थाबै जाफुंजोबो, बेखौ जोङो मिजिंथिदों। आरो बेहाय जों आरो मोनसे बाथ्राखौ जों खावलायबावनो नागिरदों। थांनाय समाव BSc BTC माखासे सुक्ति जालांबाय। बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसेयैनो गोबां आफादफोरा बेफोर सुक्तिफोराव हेफाजाब होदोंमोन आबुङै। दा बेयाव
दिनै जों बेखौनो नुहुरदों दिनै हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय BPF हान्जा बिथांमोना दिनै बे बिटिआर सुक्तिखौ खोब मोनसे मोजाङै गनायनाय बायदिखौ जों नुहुराखै आरो सापर्ट खालामाखै। जों बेहाय खावलायगोन बिथांमोनखौबो बयबो जों बर' हारि हिसाबै जि जेरावनो थायाथों मानो जि पलिटिकेल पार्टिखौनो थायाथों मानो जों बर' हिसाबै थांना थानोबा गासैखौबो जों मान होलायनानै जोंनि सुक्तिफोरखौ जोङो आबुं खालामनायाव बयबो हेफाजाब होलायनांगोन। अब्लासो जोंनि थांना थानायनि मोनसे बर' माहारिया गेरेमसा माहारि हिसाबै थांना थानायाव जाहाथे जोङो खोब मोनसे मोजां आबुं जागोन आरो बुहुमाव जों गेरेमसा बर' माहारि हिसाबै जोङो अब्लासो थांना थानो हागोन बेखौ जोङो नुहुरदों। बेखायनो राजखान्थि हिसाबै थांबाय थागोन नाथाय बर' माहारिनि जिथु खान्थि दोरों बा जौगानायनि बे बेलाखौ जोङो सिङाव जों खौसेयैनो जों थानानै खामानि मावलांनांगोन। आरो बेहाय लोगोसे आं खावलायबावनो नागिरदों बे दिनैनि बे सानजोंनो लोगोसेयैनो बिटिआरनि बाहेरनि बर' कसारि काउन्सिल जों जि मोनबाय अट'नमास काउन्सिल बे अट'नमास काउन्सिलखौबो जाहाथे जों जागायनायावनो जों मोजाङै सावरायलायनायनि गेजेरजों मोनफ्रोम आफादजों आरो साफ्रोम मेलेमजिबिजों जोंनि गासैजोंबो जों सावरायलायनानै जाहाथे बे बर' कसारि काउन्सिलखौबो जों मोजां लांनो हायो आबुं खालामनो हायो आरो जागायनायावनो जों मोजाङै खालामनांगोन। जागायनायाव मोजां खालामोब्ला जोङो उनावबो मोजाङै आबुङै जोङो रंजा बाजायै मिनि खुसियै जों खौसेयै बिदा फंबाय जोङो आवगायलांनो हागोन आरो जोंनि बाहेरनि बर'फोरनि जौगानायखौ जों लांनो हागोन बेखौ जों खोब आसा मिजिंथिदों। बेहाय जों नोजोर होनांगोन जाहाथे जों मानि थाखाय जों जुजिबोदों आरो गोबां दिनै बर' सुबुंफोरा दिनै मुंख्लं जालांबाय जायनि जाहोनाव आरो गोबां बर' सुबुंफोरा दिनै खस्थ' मोननांबाय गोबां रायजो राजाफोरा दिनै गोथों नङाब्लाबो खेंसालियाब्लाबो गोबां हेफाजाब होबोदों बर'फोरनि राजखान्थि रांखान्थि गासै दोरोंफोरखौ लानानै जाहाथे बेहाय गासैखौ नोजोर होनानै जोङो मोनसे मिजिंखौ आसा खालामनांगोन जाहाथे जोंनि बाहेरनि बर' कसारि काउन्सिलाव थानाय जि बर' रायजो राजाफोर बे बर' रायजो राजाफोरखौ जोङो मोजाङै दिनै जौगाहोनायाव जाहाथे गासैबो जोङो मोजाङै खौसेनि गेजेरजों लांनो हायो जाफुंहोनाय बेखौ जों खोब मोजां मोनसे आसा मिजिंथिदों। जों दिनैनि एकर्ड सानजों लोगोसेनो जों बयखौबो खावलायगोन बर' कसारि अल अट'नमास काउन्सिलनि जेसेबां जों सोद्रोमा मोनदों बिथांमोनखौबो जों खावलायगोन जाहाथे जोंनि बाहेरनि बर' रायजो राजाफोरखौ दैदेननायाव जाहाथे मोजाङै आबुं गोसो लानानै खोब मोनसे मोजां सिन्थाजों लानानै जोङो दैदेनलांनो हायो जों बेखौ मिजिंथिदों।